खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन। दिनै आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोननो आं मोनसे सावगारिखौ लाबोबावदों, जाय सावगारिया जेरै जिसुनि बिमा आइथा मारियाम, जाय जिसुनि बिमा मारियामा जेरै माब्रै थैयामोन, बिनि सोमोन्दै जोङो गोबां माखासे मानसिफ्रा मिथिगौ आरो माखासेफ्रा मिन्थिया, जायखौ जों बे गोथार बोसोनाव एबा बाइबेलाव जों मोननो हाया। बेनिखायनो जेरै जहननि 20 अध्याय 37आव जों फरायब्ला मोनो, बे बिजाबाव लिरजायै गोबां जिसुनि मावनाय हांखोफोरबो दंबायमोन, जायखौ बे बिजाबाव लिरजायाखै। नाथाय जायखौ लिरबाय, बे लिरनायानो जादों जिसुआ इसोरनि फिसा आरो बिनि सोमोनांथाव खामानिफोरखौ नुनानै बेखौ इसोरना फोथायनाय बायदि, जायनि थाखाय जायफोरखौ लिरदों। नाथाय बेबायदिनो जों माखासे जारिमिनफोरावसो जों मोनथिनो हायो। बेनिखायनो अनजागाफोर, जेरै जिसु ख्रिस्ट'आ माब्रै थैयामोन आरो जिसुनि सेलाफ्रा माब्रै थैयामोन, बेफोरखौ जोङो जेरै जानो हागौ जोङो बाइबेलाव मोनो आरो माखासे जारिमिनफ्राव मोनो। जेरै आइथा मारियामादि माब्रै थैयामोन आरो बिनि थैनायनि जारिमिनफोरखौ जों माखासेफ्रा मिथिगौ एबा माखासेफ्रा मिथिया। बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै बे सावगारिखौ लानानै आं फैदों। नोंथांमोना फारि फारि बे जाथाय एबा आइथा मारियामादि बे हादोराव जिसुनि बिमा जानानै गोथार जुनि बोलोजों गावनि फिसा जिसुखौ सारिनानै आरो बेसे गोबाव थायामोन, बै समनि आइथा मारियामनि थैनाया बेबायदि जादों। जारिमिनखौ आं नोंथांमोननो आइथा मारियामा जेरुजालेमनि खाथि लियन होननाय हाजोआव जायखौ जों मिथिनो बिबाय गोनां। थादोंमोन। बे समावनो हरखाबै गाब्रिएल आरफ'आ सोरगोनिफ्राय फैनानै बेजों नुजायो। आरफ'नि आखाइयाव फारसेथिं थुंग्रि आरो फारसेथिं खिजुर दालाइ दंमोन। बे आइथा मारियामखौ बुङो, "सानथामसोनि उनाव नोंनि जिउआ जोबसिगोन आरो इसोरा नोंखौ गावजों लोगोसे लांसिगोन।" बेनि उनाव इसोरनि बोलोजों गासै सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन हादरनिफ्राय जेरुजालेमाव ज' जाफैदोंमोन आरो बिबाय थादोंमोन, जेराव आइथा मारियामखौ फुथुनानै दोनदोंमोन। हरखाबैनो बे समाव जोंब्लावनाय स्रांजों रुमा मोदानजोबो। जिसु ख्रिस्ट'आ गावनो आरफ'फोरखौ लानानै बे रुमाव नुजाफैयो आरो आइथा मारियामनि जिउखौ सोलोंसाफोरनि सिगाङावनो लानानै थाङो। उनाव आइथा मारियामनि मोदोमखौ जिसुनि सोलोंसाफ्रा जिसुखौ जेरै दोनदोंमोन, बेबायदिनो बेखौबो गेटसेमानि बागान खाथिनि लियन हाजोआव फबनाय जायो, जेराव गोथार जसेफखौबो फबदोंमोन। गोबां सोमोनांथाव जाथायफ्रा बेबायदि जादोंमोन। सासे मेगन खाना सुबुङा जेब्ला आइथा मारियामनि फुथुनाय बिसनाखौ दांनायाव बिनि मेगना थाइनैबो गुनु जायो आरो गोबां बुर हमजानायफ्रा बे जायगायाव फैनानै मोजां जायो आरो गोबां बायदिसिना रोखोमनि बेमारजों सैनांनायफ्रा सोखा जायो। सानथामनि उनाव जिसुनि सेला थमासआ जेब्ला जेरुजालेमाव आइथा मारियामखौ फबनाय हाखराव फैदोंमोन, नाथाय थिग समाव बियो सफैनो हायाखैमोन। बियो जोबोद दुखु मोनदोंमोन। थमासआ गावनि गोरबोजों आइथा मारियामखौ बिदाय होनो मोनाखैमोन। बिनि थैनाय समाव खुलुमहरनो बियो जोबोर गोसो दङमोन। जेब्ला आइथा मारियामनि फबनाय ग्रथ'खौ एबा होथेनाय अन्थाइखौ बोखारो, गोथै हाखराव मोदोमा गैया। आइथा मारियामनि मोदोमाव फानफबनाय सिखौल' मोनबाय। थमासआ जोबोद दुखुजों न'आव थांफिनो। आरो बेबायदिनो जोङो मिथिनो मोनो, गोथार जहना जेब्ला जहननि 19 अध्याय 25 आरो 26 साथेजों फरायब्ला मोनो, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ क्रुस दंफाङाव जेब्ला आलायजादोंमोन, अब्ला गावनि जिउखौ बिफानो गथायनायनि सिगां बियो क्रुसनि गाहायाव गावनि बिमा आरो सानैसो आइजोफोरखौ नुनो मोन्दों आरो गावखौ अनग्रा सासेल' सेला जहनखौ बे नुनो मोन्दों। बेनिखायनो बे गावनि जिउखौ बिफानो गथायनायनि सिगां बियो गावनि सेलाखौ बुंलांदोंमोन, "बेनो नोमाया।" आरो बेनिफ्राय बियो बिमाखौ बुंलांदोंमोन, "बेनो नोंसाज्लाया।" आरो बे मुगानिफ्राय सेलाया बेखौ गावनि न'आव लानानै थांदों। जाय जिसु ख्रिस्ट'आनो जेरै गावनि बिमाखौ गावनि सेलानो गथायलांबाय, एबा जों साफ्रोमबो जिसुनि सेला जानायखाय जों साफ्रोमनो बिमा महरै गथायलांबाय। आरो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आनो जाय आइथा मारियामखौ जेरै जहनो गथायलांबाय, जोंनो गथायलांबाय। आरो बे जहना जेरै बिनि असे फिसा नङाब्लाबो, नाथाय फोरबोआनो दिनै बेखौ फिसा असे बायदि बेखौ गथायलांबाय। जोंबो दिनै जहननि दारै बिनि फिसा असे बायदि जाबाय। आरो जाय जहना जेरै फोरबोनि मोजां खामानिखौ मावनायाव सुत्रफोरजों बियो पदमास होननाय मोनसे दिपाव। दोनजादोंमोन। जेब्ला आयथा मारियामनि थैनायखौ बे खोनायो, अब्ला जेब्ला बेबो फैदोंमोन। आरो बे फैनाय समाव जेब्ला बेनि गोथै हाखराव जेब्ला बेबो फैयो, आरो बे समाव जेब्ला मोनाबिलि समाव बेबो गावनि लोगोफोरजों, बिसोरो गासै फोथायरिफोरजों ज' जानानै आर'ज गाबो। बिसोरो सासे आरफनि गोदै मेथाइखौ खोनायो आरो आयथा मारियामखौ नख्रांनि गोजौआव सोरगिदिं आरफफोर आरो सोरगिदिं बुंस'हायै महिमानि जोंब्लावनायजों नुनो मोनो। आयथा मारियामा जिसुनि सेलाफोरखौ बुंलाङो, "आं नोंसोरजों अरायसम लोगोसे थागोन आरो मिथिहोगोन आरो बांसिन मिथिनो थाखाय आंजों उन उन फै। आमेन।" बुंफैनायावनो आयथा मारियामखौ जिउ आरो मोदोमजों जिसु आरो आरफफ्रा सोरगोआव दिखांनो लाङो। बे समा 15 आगष्टमोन। बेनिखायनो काथलिक खृष्टानफ्रा 15 आगष्टखौ मारियाम सोरगोआव दिखांलांजानायनि गोथार फरब होननानै मानियो। आयथा मारियामादि थारैनो सोरगोआव दा गैयालासेनो दंमारो, बिनि फोरमाना गोथार बाइबेलानो जोंनो फोरमायो। जेरै नुजाहोनायनि 12 बालामनि 1निफ्राय 2 सिरियाव जों फरायब्ला मोनो। आरो सोरगोआव मोनसे हांखो जाखांबाय, सानखौ गाननाय, बिनि आथिं सिङाव अखाफोर आरो बिनि खर'आव 12 हाथरखिफोर थानाय सासे हिनजावा नुजाबाय। बे गोरबोआव थाबायमोन आरो जोनोम होनायनि साहाबनाय, जोनोम होनायनि सैसोनायाव गाबख्रावबाय। बे सानखौ गाननायनि ओंथिया मा? बेनि ओंथियानो जादों, साना जेरै स्रां, इसोरा स्रां। सानाव जेरै जेबो दाग गैया, आइथा मारियामा जोनोमनिफ्रायनो जेबो दाग गैया एबा फाब गैया। इसोरनि बोर, स्रां आरो गोथारजों बुंफबनाय, बेनो सानखौ गाननाय। साननि खसाब गाननायनि ओंथिया बेनो। आथिं सिङाव अखाफोर, बेनि ओंथिया मा? साननि दुंनाय मोननानैसो जेरै अखाफोरा हराव जोङो। आथिं सिङावनि ओंथियानो जादों, आइथा मारियामा इसोरनि सोरजिजानाय ग्रह, ग्रहसा, अखाफोर, हाथरखि, अलंबार, मानसि, जिब जुनार, बिफां लाइफां, बुहुम, नख्रां, फाथालनिख्रुइबो जौसिनाव। सैथानाबो बिनि आथिं सिङाव, बेखौ फोरमायदों। खर'आव 12 हाथरखिफोर, बेनि ओंथियानो जादों, खर'नि ओंथियानो जादों बिमा। 12नि ओंथियानो जादों 12 फोलेरनि बिमा, इजराइल फोलेरनि बिमा, जसेफनि 12 बिदा फंबायफोरनि बिमा आरो इसोरनि बिमा, फोरबोनि बिमा। हाथरखिफोरनि ओंथियानो जादों फापनिफ्राय देरहानो हानाय एबा जोनोमनिफ्रायनो थैनायसिम फाप गैयालासेनो देरहानायनि 12 हाथरखि एबा 12 गोथारथिनि मुखुत एबा किरिटिखौ फोरमायदों। जेरै सोरबा सुबुङा जेबो गोरोन्थि गैयालासे 100% देरहासारो, बे सुबुङानो देरहासार बान्था मोनो, जेरै खर'नि मुकुटफोर मोनो। बेबायदिनो बिफा इसोरा आइथा मारियामनो सोरगोआव पापनिफ्राय देरहानायनि बे बान्था होदोंमोन। रावबो नाबिफ्रा, सोरबा गोथारफ्राबो दिनैसिम आइथा मारियाम बादि बेबादि सोरगोआव 12था मुकुट मोननायखौ जोङो गोथार बाइबेलाव एबा जारिमिनाव जों मोनाखै। बेनिखायनो बेनि ओंथियानो जादों, आइथा मारियामा बियो मोदोमैनो आरो जिउवैनो सोरगो रायजोआव दिखांना लांजादों आरो दाग गैयालासेनो दिनै बियो सोरगोआरियाव दं आरो बे बुहुमनि हादरनि गासैबोनि थाखाय दा बियो बिगासिनो दं। बेयो फोरबोनि बिमा, गोथारफोरनि बिमा, आरफफोरनि बिमा, जोंनि बिमा। आरो बे बिमानियाव जों फै। बे बिमाया जोंखौ बेसेबां जोंनि थाखाय सान हर बे बिगासिनो दं आरो बिनि बिनायजोंसो दिनै बुहुमा गसंथानो जों बोलो मोन्दों, सैथाननिफ्राय जों देरहानो हादों। बेनिखायनो जों बे बिमानि हेफाजाब लानानै जोङो फोरबोनियाव फैनि। मानोना बियो फोरबोनियाव बियोब्ला फोरबोआ बिनि बिनायखौ मालाबाबो फेलें खालामथारा। बे गेदेर अनसुनायखौ मिजिंथिनानै जों बिमानि जोबनो गैयै महिमाखौ बिमानियाव जों गेदेर भरसाजों जों जिउआव आगान सुरनि। गोजोन्थों।